मैया बिथां बिटिसिनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा मोनसे खेंफोरथि होदों CTET केसनि सायाव। बे केसा अलरेडि 427 केसखौ माने जोंनि बिटिआरनि बाखिन्दा टेट क्वालिफाइड CTET क्वालिफाइड जानायफोरा केस होदोंमोन। माने आसामाव बै समाव CTET केन्डिडेटखौ लाखायाखै आरो बिटिसियावबो लायाखैमोन। अब्ला मा जायो, बे 427 केसखौल'सो बिथांमोना केस होदों आरो बेहाय माने CTETआव मा जोङो लेंगुवेज अना एसामिसल', ओंखायनो बेहाय बर' मिडियामनि जेबो खोथा गैया। ओंखायनो आङो बिथां प्रमद बर' बिथांखौ बिटिसिनि चिफखौ खावलायनो सानदों, थाबैनो जोङो बिटिआरआव जेसेखिनि लांदां मासि दङ बेहाय थाबैनो जोंखौ थिसनथाइ होनांगोन होननानै। आरो लोगोसे बिथाङा बे खोथाखौ माने बारे बारे बुंबाय थायो, CTETआ उइथड्र खालामबासो होगोन। जों अलरेडि जोङो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांजों रायलायबाय, बर' साहित्य सभानि आफादगिरि थरेन बर' सारजोंबो रायलायबाय। बिथांमोननि रेसपन्स होनायाव जोङो मोजां मोनदों। बिथांमोना बुंदों बिटिआरआव अलरेडि 3000 पस्ट ओंखारनो थांगासिनो दङ होनदों, खिन्थु बिथांमोना बेसेबां सैथो जों बुंदों जों बेखौ मिथिया। खिन्थु बिथांमोना सरकारजों नारसिननो खोथा होदों, खिन्थु बिथाङा जे बारे बारे CTETआ केसनि सायावल' खोथा होबाय थादों, बिथाङा जे माने नलेज गैया नामा बे केसा 427 केसखौल' माने सिस्टेमखौ होआलासिनो 427 केसखौल' जेनेबादि केन्डिडेटफ्रा केस होदों, बेखौ मिन्थियाब्लासिनो बिथाङा माबायदिहाय बे उइथड्र खालामनायनि खोथासिम थांदों। जेरैबायदि आसामावबो 2020आव CTET केन्डिडेटफ्रा केस होदोंमोन, अब्लाबो बिथांमोना माने आसाम सोरखारा दाख्लैबावसो मोनसे नटिफिकेसन ओंखारदों, बेहाय होदों जायफोर बिथांमोना केस होदोंमोन बिथांमोनखौ एप्लाइ खालामनो थाखाय मोनसे खाबु होबावदों। जुदि बिटिसि बा बिटिआर सरकाराबो थाबैनो जुदि बे बिथांमोना 427 केसआव 26 जन केन्डिडेटआ केस होदोंमोन, बिथांमोनखौबो जुदि लोब्बा खालामनानै जुदि बिथांमोनखौ सावरायज्लायनायनि गेजेरजों बिथांमोनजों सावरायलायनानै बै केसखौ थानाय होग्रा केन्डिडेटफोरखौ एप्लाइ खालामनो खाबु होयोब्ला जोङो अलरेडि जोङो जोंनि बर' मिडियामाव मा होनो क्वालिटि टिचारखौ जों मोननो हागोन आरो जोंनि फरायसाफोराबो जोङो टेट क्वालिफाइड केन्डिडेट जानाय फोरोंगिरिफोरजों फोरोंजानो खाबु मोनगोन। आरो बिथांखौ आं मोनसे खोथाखौ खावलायबानो सानो, जाहाथे थाबैनो जोंनो थिसनथाइ होनानै बिटिसिनि गासै मोनबा जिल्लायाव LP आरो ME आव थिसनथाइ होनायनि उनावबो आरो हाइस्कुलावबो गोबां माने खालि पस्ट जानानै दङ, बेखौ जोङो मिथिदों। डाइरेक्टर लेभेलाव जों सावरायनानै मिथिदों। बेवहायबो बिथाङा इनिसियेटिभ लानानै हाइस्कुलनि लांदां मासियाव थिनो थाखाय आङो बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौ खावलायदों। आरो बिथाङा बेफोरखौ मावनायनि गुबै खारनानो बा मावनो लानांगौ होननानै मानो होनांगौ जायो, मानो होनबा बिथाङा मोनसे समनि फरायसा आफादनि दैदेनगिरिमोन। बिथाङा बै समावबो क्वालिटि इडुकेसननि बाथ्रा बुंबोबाय थादों। आरो जुदि दा बिथाङा पावाराव फैनानै जुदि बिथांनि आखायावनो दङ इडुकेसन डिपार्टमेन्टआ, जुदि पावाराव थानानैबो बिथाङा जुदि क्वालिटि इडुकेसननि बागै खामानि मावोबा बिथाङा सासे माने मा होनो फेलें चिफ होननानै आं बुंनो सानो। जुदि बिथाङा फेलें होननानै बुंजानो सानाखैबा जोंनि थाखाय थाबैनो खामानिखौ मावजागोन बा मावगोन होननानै आं मिजिंथियो। गोजोन्थों।